सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 12 नभेम्बरनि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। गिबियावनो बयनिसिमबो गुरैयै खावलायहरनाय दि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय था आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय था। गहपुरनि मनिका गयारिनि खोनाफेरै खबाम, गलाघाटनि पबित्र ब्रत दैमारिनि राजा लामानि अरगें, बिस्वनाथनि निरन दैमारिनि फैलाव बुहुम बिखा आरो आं, बाक्सानि सबिराम बर'नि गोदान फुंबिलि सौहैनो हायो, सन्जय ब्रह्मनि बोथोर, क'क्राझारनि मिनिसोरां नार्जारिनि आं मा होनबावनो, क'क्राझारनि दशरथ बसुमतारिनि मानो नेवसिखो अनजालि आरो बाक्सानि रैदोम बर'नि दुखुनि बिलि खन्थाइया सेबखांजादों। गोजोन्थों।